हेल' लोगोफोर, सिगाङाव आं बयखौबो खुलुमहरनाय जासिहरबाय आंनि चेनेलनिफ्राय। दिनै जोंनि न' खाथियाव मोनसे हाबा जादों, थ' बेखौनो नायनो फैदों आरो नोंसोरनोबो देखायलांनोसै लोगोफोर। बेयो एसामिसफोरनि ट्रेडिशनेल हाबा। दानिया फैदो नायलांसै लोगोफोर। नैबिथिंजाय संग्रा खालामगोन। दादा কি বনাই আছে? আলু বনাব নহয়? এইটো আলু আৰু আজি নবনাব নেকি ভাত? আজি নবনাব? কালিলৈ বনাব? নতুন কইনাৰ মা। মাটো বহুত সুন্দৰী আছে। ফैदो जों सिंथिं नायलांसै हिनजाव गोदाननि न'आव माबायदि। हिनजाव गोदाननि बिबैयानो जागोन। नैबे बिबै बियो। ओमफ्राय नैबे जागोन हिनजाव गोदान जागोन बे गाबोननि थाखाय। नতুन कइना মানে হেৰি হ'ব আৰু পাৰ্টি। আগতে তুলনি বিয়াখন হৈ গ'ল, এতিয়া লাষ্টত তাৰমানে পাৰ্টিটো চলিব আৰু কালিলৈ পাৰ্টি হ'ব। ডাঙৰকৈ হ'ব, ডাঙৰকৈ হ'ব। সকলোৱে তাৰমানে আহিব আৰু থাকিবই। কেমেৰামেনেতো আৰু মোক পাছে পাছে লৈয়ে ফুৰিব ন। তাৰপিছতে মাক থাকিব, দেউতাক থাকিব, মোমায়েক থাকিব, দাদায়েক থাকিব, চব থাকিব। न' सिंथिं थांसै। दानिया मा मा संदों मानसिफ्रा, बिसिनि आलासिफ्रा। কালিলৈ কিবা হ'ব নহয়, কি কয় তুলনি বিয়া হ'ব। এইকাৰণে চাব আহিছে আমি, আমাকো মাতিছে কালিলৈ। চাওঁ কি বনাই আছে এইফালে। আই বনাই আছে, ইয়া বাইদেউসকল আছে। ইয়া কি বনাই আছে, বেঙেনা পিটিকা, আলু লাবৰা আৰু এইটো মটৰ আলু লাবৰা দালি আছে। এইবিলাক বনাই আছে। আমি খাই উঠিলো, খাই উঠিছে। এইমাত্ৰ খালো। খালৈছে দে। কালিতো খানাটো ডাঙৰে হ'ব। কালি আহিব আৰু नायदो लोगोफोर, गोबांथार समायना साजायदों। उन्दैयाव जानाय बिदि हाबाखौ गिदिर खुंथारो बिसोरो। तुलनि बिया जागोननि फिसाजोनि बिमा। बेनाव आं मोननैसो खोथा सोंसै। नायलांदों नोंथांमोनहा कालिলৈ কি হ'ব? মোৰ ছোৱালী তুলনি বিয়া ৰিসেপশন হ'ব আৰু खाना पीना खालि হ'ব। जेबो जाथ'वाखै, बानायगासिनोसो। गाबोन नोंसोरनो देखायनोसै माबायदि बानायगोन, माबायदि बिसिना तुलनि बियाखौ माबायदि खालामो जों नायनोसै। नोंथांमोनाबो नायदो। बिसिना गोदोनिफ्रायनो परम्परा, दिनै बिसोरो उन्दैयावनो तुलनि बिया खालामो। हाबा जानाय होनो बिसोरबो उन्दैयावनो खालामो। बिसिना नियम दं, गावसिनि नियम बायदि। बेनिखायनो दा नोंथांमोना नायलांदो। जों ओरैनो नायफैदों जायगाखौ माबायदि बानायदों होननानै। बेबायदिनो गाबोन नोंथांमोनाबो नुसिगोन। जोङो दा बानायनायखौ नायफैगासिनो दं। गाबोनसो मेन पार्टिया जागोन, जानाय लोंनाय। जोंखौबो लेंहरदों। जोङो गाबोन फैनोसै, जाफैनोसै। न' खाथिनि नालाय तुलनि बिया जागोन, बेनि थाखायनो जों नायस्रांफैदों मारै मारै बानायदों होननानै। तुलनि बिया जादों नालाय जोंखौ साहा बानायनो आरो कफि साहा बानायना बानायथाय लाल साहानो, गाइखेर साहानो पक'रि बानायगोन जोङो। नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आरो जों ओरैनो नायबावनोसै दा। नैबे थाव बरा बानायसैबाव, नैबे गाइखेर साहा बानायगोन।
नैबे जायगायाव जानाय लोंनाय जागोन। दालि जाबाय नै दालि गाजर फुलकबि आरो बै नानि दा नैबे टमेट'जों खाजुजों संनाय बोरमा बेदर ভাল হৈছে সাজি আছে নতুন কইনাৰ মা এইটো haba गिदिर बायदि बिसना बेनो बिसनि नियम बायदि जागोन आरो बायद' जायो बियो याके बर्डार किबा फैगासिनो दं आरो फैबावगोन जाथ'वाखै मानसिफ्रा दा फैबासो दा जागोन आरोखि दा फैहांगासिनो दं मानसिफ्रा दा नोंथांमोननि सिगाङाव जानाय लोंनायखौ देखायलांसै माबायदि जायो बिसिनि परम्परानिफ्राय जोङो नै बेवहाय पकरि साहा बानायदों जोंहा पकरि साहा बानायनायनि खामानि मोनदों नै जाजेनबायानो अफिसफ्राबो जाजेनबाय बेनि उनाव जायगानि मानसिफोरखौ जाहोसिगोन
tanah ini. Madam, sangat senyuman kuda. Daबो आलासिफ्रा फैगासिनो दं बुहुत गिदिर जादों हाबाया जानो फैदों नैबे हिनजाव गोदाननि बिमानै जायो हिनजाव गोदाननि बिमानै जायो बियो नै बियो आंनि बिनानाव नै बियो हिनजाव गोदाननि बिब' नैबे जोंनि लोगो नैबे जायव नै बेबो बिब' जायो हिनजाव गोदाननि बिब' बियो जोब्बाय जोंबो ओंखाम जाखांबाय दानिया जोब्बाय नालाय जों थांनोसै नैबे हिनजाव गोदाननि बिमा बेयो बिसिनाव जादों तुलनि बिया दा थांसिगोन जोङो Assames Ni biya lama You're so pretty, everything think of. Baby, could you help me 'cause I'm freezing. If